गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बे समाव गावबा गावनि राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामबाय आरो बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव हाबबाय। दा बैफोर राजखान्थि हान्जाफोरा हाबनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मा थांखिजों एबा फैबाय थानाय समाव बिथांमोना मा बिथांखिजों हाबा मावगोन एबा बिथांमोना मावनो थाखाय थांखि लादों बेनि सायाव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों। बे समाव UPPL राजखान्थि हान्जाया मोनबा गेरेन्टि एक्टनि गेजेरजों एबा गेरेन्टि होनानै बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव बे समाव ओंखारदों बिसायख'थि फोसावदिंनो बा बिसायख'थिनि थांखि एबा मेनिफेस्ट'आव बिथांमोना बे बाथ्राखौ मख'नायखौ जों नुनो मोनदों। फोरमायनो थाखाय आखायाव लागोन बिथांमोना मोनबा बिथांखि बे बिथांखिनि एबा बिथांमोना रादाय होदों। बे रादाय होनायखौ नोंथांमोननि गेजेराव मोनथिनो एबा फोरमायनो थाखाय जों आखायाव लादों। बिथांमोना आइ हारि सोलोंथाइ आरो गोजोन बे मोनबा बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना बे रादाय बायदि हाबा मावनो थाखाय ओंखारदों। गिबियावनो बिथांमोना आइ हारि आरो सोलोंथाइ आरो गोजोन बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव गेरेन्टि होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारनो थाखाय आखायाव लादों। मोनथिनो थाखाय जों नाजागोन जे बे बिथांखिनि गेजेरजों बिथांमोना मा थांखि लादों एबा पलिसि खालामदों बेनि गेजेरजों मा मावनो थाखाय बिथांमोना लादों बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों। आइ गेरेन्टिनि गेजेरजों बिथांमोना फैबाय थानाय समाव मावनो लानाय थांखि बेवहाय बिथांमोना रोखायै फोरमायथिदों जे बिटिआरनि गासै नखरफोरनि थाखाय अरुणोदयनि गेजेरजों उफेरा 250 रांनि मदद होनाय जागोन। जाय बिथांमोना बे समाव अरुणोदय मोनखाना दं बे मोनबाय थानाय जे आइजोफोर बे आइजोफोरनो बिटिआर एबा फैबाय थानाय समाव जुदि बिथांमोना पावाराव फैयोबा एबा सोरखाराव फैयोब्ला 250 राङै उफेरा मदद बा बिथांमोना जे जाखिनि हमनानै ला बेवहाय जुदि 1200 जुदि मोनोब्ला एबा 1200 जुदि रां मोनोब्ला सोरखारनिफ्राय एबा फैबाय थानाय समाव बिथांमोना पावाराव फैयोब्ला 250 होनायनि थाखाय मोनसे थांखि जों बेवहाय नो मोनदों एबा बिथांमोना गेरेन्टि होनायखौ नुदों। दासिम माइनाव सोरां बिथांखिनि सिङाव 1 लाखनिबो बांसिन आइजोफोरनो SHG-नो 25,000 राङारि मदद होनो हादों आरो बिथांमोना थांनाय सोरखारनि समाव जुदि मख'योब्ला गासै 1 लाखनिबो बांसिन आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रां बेवहाय होखांबाय एबा बिथांमोना होदों होननानै फोरमायथिदों। आरो देग्लायनिफ्राय 2029 मायथाइसिम 5 लाखनिबो बांसिन आइजोफोरखौ बे बिथांखिनि सिङाव सरजाबनायनि थांखि लानाय जादों आरो बिथांमोना फैगौ 5 बोसोराव 2029 मायथाइसिम बे समाव UPPL-आ जुदि सोरखाराव फैयोब्ला एबा बिथांमोना पावाराव फैयोब्ला बिथांमोना गेरेन्टि होदों जे बे समाव 5 लाखनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 5 लाखनिबो बांसिन बा सेल्फ हेल्प ग्रुपनो बे समाव 25,000 रांखौ बे समाव होनो थाखाय बिथांमोना बिथांखि एबा बे समाव बिथांमोना बे गेरेन्टि एक्टखौ होनाय जादों। अनसाय बिथांखिनि मददजों 5,000 राङै सा 30,000 आइजोफोरा मुलाम्फा मोननो हादोंमोन एबा होबाय। बिथांमोना थांनाय अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 राङै 30,000 आइजोफोरनो बे समाव 5,000 राङै बिथांमोना अनसुंथाइ होखांबाय आरो 2029 मायथाइसिमाव आखाइ इसान मिशनाव एबा बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि लोब्बा थानाय 1 लाखनि सि दाग्राफोर आरो 1 लाख आइजो फालांगिफोरनो अनसुंथाइ होनो थांखि लादों आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि गेजेरजों बिथांमोना 2029 मायथाइयाव 5 लाखनिबो सि दाग्राफोर आरो 1 लाख आइजो फालांगिफोरनो अनसुंथाइ होनो थाखाय बे समाव नैबे प्रमद बर'आ गेरेन्टि बे समाव रायजो राजाफोरनो बा मेनिफेस्ट' बेखौ रोखायै बिथांमोना लिरनानै होदों। लाखपति आब'नि गेजेरजों सा 15,000निबो बांसिन आइजोफोरा राङारि हेफाजाब मोननो हादों आरो फैगौ 5 बोसोराव गोदानै 1 लाखनिबो बांसिन आइजोफोरनो बे मुलाम्फाखौ होनाय जागोन आरो बिथांमोना थांनाय समाव लाखपति आब'नि गेजेरजों 15,000निबो बांसिन आइजोफोरनो राङारि हेफाजाब बिथांमोना होखांबाय आरो फैगौ 5 बोसोराव गोदानै आरोबाव गासै 1 लाखनिबो बांसिन आइजोफोरनो बे मुलाम्फाखौ होगोन होननानै बिथांमोना बिथांखि लादों एबा बिथांमोना गेरेन्टि होदों। गासै मोन 40 बियाबफोराव आइजोफोरनि हाथाइ आरो गासै मोन 420 BCDC-निफोराव आइजो स्किल सेन्टार आरो वर्कशीट
गायसननाय जागोन बेखौनो रोखा खालामनाय जायोदि फैगौ 5 बोसोराव मोनफ्रोमबो नखरनिफ्राय खमैबो सासे आइजोआ आदब रोंगौथिनि सोलोंथाइ मोननो हागोन आरो बिथांमोना ग्यारान्टि होदों जे फैगौ बोसोरफोराव एबा 40 बियाफोराव आइजोफोरनि थाखाय हाथाय एबा गला एबा बाजार खालामगोन आरो गासै मोन 420 VCDC फोराव आइजो स्किल सेन्टार आइजोफोरनि थाखाय मोनफ्रोमबो BTC नि जिखिनि VCDC दं बे VCDC आव बे समाव आइजोफोरनि थाखाय स्किल सेन्टार बिथांमोना बानायनो थाखाय ग्यारान्टि होदों आरो वर्कशीट गायसननाय जागोनखौबो बिथांमोना फोरमायथिदों बेखौनो रोखा खालामनाय जायोदि फैगौ 5 बोसोराव मोनफ्रोमबो नखरनिफ्राय खमैबो सासे आइजोआ आदब आरो रोंगौथि गोनां एबा बे समाव सोलोंथाइ गोनां बिथांमोना खालामनो थाखाय ग्यारान्टि होदों बे बिथांमोननि जे फोरमायनाय एबा बिथांमोननो ग्यारान्टि होदों जे आइनि गेजेरजों बा मोनबा ग्यारान्टिनि गेजेराव नैबे आइ ग्यारान्टियाबो बे मोनसे आरो बेनि गेजेरजों बिथांमोना बे थांखिखौ लानायखौ एबा बिथांमोना फोरमायथिनायखौ जों नुनो मोनदों आरोबाव बिथांमोना बेनि अनगायै हानि थाखायबो बिथांमोना ग्यारान्टि होदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव फारि फारि फोरमायनो थाखाय आखायाव लादों दे मोनफ्रोमबो बिथिंखौ बिथांमोना मा फैबाय थानाय समाव मावगोन एबा 5 बोसोराव मावनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव ग्यारान्टि होदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय दं हानि ग्यारान्टि बे ग्यारान्टि होनाय बायदि बिटिआरनि गासैबो नंगुबै नोगोरारि हानि मोनथायखौ होनाय जागोन हा गैजायै नखरफोरनि थाखाय हा होनाय जागोन हाखौ बिथांमोना होगोन आरो बेनि अनगायैबो बडलेण्ड आवास योजनानि गेजेरजों बिथांमोना बा सिङाव गोग्लैनाय गासैबो नखरफोरनि थाखाय न' लुनाय होनायनि थाखाय राहा खालामनाय जागोन बे ग्यारान्टि बिथांमोना होदों आरो गासै 3163 गामिफोराव 2029 मायथाइसिमाव गासै बोथोर लामा एबा वॉल वेदर रोड्स फोनांजाबनि राहायाव लुफुंजोबगोन आरो गासैबो दैबाना जाथावना गामिफोराव हा खुरखानाय आरो हा गिसिखानाय रैखाथि होनाय जागोन आरो बिथांमोना मोनसे ग्यारान्टि होदों जे 3163 गामिफोरनि 2029 मायथाइयाव गासै बोथोर लामा एबा ऑल वेदर रोड्स एबा फोनांजाबनायनि राहा बायदि बिथांमोना लुफुंजोबनायनि थाखाय थांखि एबा बिथांमोना ग्यारान्टि होदों गासैबो दै बाना जाथावना गामिफोराव हा खुरखानाय आरो हा गिसिखानायखौ रैखाथि होगोन एबा जाय खायसे ओरैबायदि जायगा दं जाय जायगाफोराव दैनि मोनसे सम्भाबना दङ आरो बेनि अनगायैबो बैफोर जायगाफोराव जिहेथु हा थांलाय फैलाय राहा बे राहाफोरा एसे उसुबिदा दा बेखौ प्रटेक्शन होनाय एबा रैखाथि होनायनि थाखाय ग्यारान्टि बिथांमोना होदों बे हा ग्यारान्टिनि गेजेरजों आरो बेवहाय मख'नाय जादों जे राजा लामा गामि लामा दालां फुड पार्क कोल्ड स्टरेज वेयरहाउस लजिस्टिक आरो GI हेरिटेज पार्कफोरजों लोगोसे गेलेमु स्टेडियाम अडिटोरियाम वेलनेस सेन्टार लुनो आरो रायजोफोरनि हान्थामेलानि खाबुफोरखौ बांहोनो थाखाय 10,000 कौटि रां खाथायनाय जागोन एबा बे समाव बिथांमोना मख'दों जे बे समाव राजा लामा गामि लामा दालां फुड पार्क कोल्ड स्टरेज वेयरहाउस लजिस्टिक आरो GI हेरिटेज दा पार्कफोरजों लोगोसे गेलेमु स्टेडियाम अडिटोरियाम वेलनेस सेन्टार लुनो आरो हान्थामेलानि खाबुफोरनि बांहोनो थाखाय 10,000 कौटि रां बिथांमोना खाथायनाय एबा बाहायनाय जागोनखौ बिथांमोना ग्यारान्टि होदों बड'फा लाइभलिहुड मिशननि गेजेर सिङाव क्लास्टारफोरनि जौगाथायजों लोगोसे आबादारिफोरनि थाखाय सानखराङारि गोहो फजंनाय दै जगायनाय आरो गासैबो आबादारिफोरनि इन्सुरेन्स बिथांखिनि सोफानाय जागोन आरो बे जाखिनि आबादारिफोर दं बे लाइभलिहुड मिशननि गेजेरजों बेवहाय आबादारिफोरनि इन्सुरेन्सनि ग्यारान्टि बिथांमोना होदों आरो बड'फा लाइभलिहुड मिशननि गेजेरजों अमा फिसिनाय दाउ बोरमा मिशन फिथाइ सामथाइ आबाद सेरिकालचार आरो गुबुन हाबाफोराव मोन 1 लाखनिबो बांसिन नखरफोरनो अनसुंथाइ होनाय जागोन आरो बेवहाय बोरमा मिशन पिग मिशन अमा मिशन एबा बोरमा मिशन फिथाइ सामथाइ सेरिकालचार दा बायदिफोरनि थाखाय बे बड'फा लाइभलिहुड मिशननि गेजेरजों 1 लाखनिबो बांसिन नखरफोरनो अनसुंथाइ होनायनि थाखाय मोनसे ग्यारान्टि बिथांमोना होनायखौ नुनो मोनदों बड'लेण्ड ग्रीन मिशननि गेजेरजों एबा सिङाव
रायमना हायुङारि पार्क आरो सिखना जोहोलाव हायुङारि पार्क गायसननाय जाबाय आरो बेनि गेजेरजों जिहेतु बड'लेण्ड ग्रीन मिशननि गेजेरजों बे समाव रायमना हायुङारि पार्क आरो बेनि अनगायैबो सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ बे समाव गायसननाय जाबाय बे मिशननि गेजेरजों मोनसे मिशन बिथांमोना बिथांखि लादोंमोन आरो बे बिथांखिनि गेजेरजों बे समाव मोननै हायुङारि पार्कखौ बे समाव थांनाय सोरखारनि समाव एबा बिथांमोना पावाराव थानाय समाव गायसनबाय होननानै बिथांमोना ग्यारान्टि एबा बे समाव बिथांमोना फोरमायथिदों सुबुं आरो जिब जुनारफोरजों लोगोसेनो जिउ खुंनो हानायखौ बांहोनो सोरबिथिङारि दावबायनाय आरो जायगायारि रांखान्थि मदद होनो थाखाय गोदानै कालिंदुवार वाइल्ड लाइफ सेंक्सुरिखौ फोसावनाय जागोन आरो बेनि अनगायैबो बे मिशननि गेजेरजों फैबाय थानाय समाव कालिंदुवार वाइल्ड लाइफ सेंक्सुरि बे समाव आरोबाव गोदानै मोनसे गायसननायनि थाखाय बिथांखि लादों बा लागोननि थाखाय ग्यारान्टि बे समाव इउपिपिएलआ पावाराव फैयोब्ला बेखौ होगोन होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोनदों थारैनो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे बिथांखि एबा बे समाव मोनबा दे टारगेट लानानै बे समाव बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव फैबाय थानाय समाव सिबिथाय होगोनखौ बे समाव रोखायै बिथांमोना लिरनायखौ नुनो मोनदों बेनि गेजेरजों सोलोंथाइनि बेलायाव गोबां बिथांमोना फैबाय थानाय समाव ग्यारान्टि होनानै हाबा मावनो थाखाय थिरांथा खालामदों गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों सा 1 लाख गैजारोङै फरायसाफोरनो साफ्रोमनोबो 5,000 राङारि बिथांमोननो अनसुंथाइ होनाय जागोन एबा बे समाव होबाय दा बेनि अनगायैबो बे समाव पिएचडि आरो हादर गेजेरारि एबा इन्टारनेशनेल फेल'शिपजों लोगोसे गासै एसटि एससि ओबिसि पिडब्लिउडि नखरफोरनि थाखाय फरायसाफोरनो स्कलारशिप खाबुफोर होनाय जागोन आरो फैगौ समफोराव बे बिथांखिनि गेजेरजों जाय पिएचडि खालामनाय गुबुन जायगाफोराव एससि एसटि ओबिसि बिथांमोना बा पिडब्लिउडि नखरफोरनो एबा जाय गोरिब थाखोनि सुबुंफोरनो बा नखरफोरनो बे समाव फैबाय थानाय समाव जुदि बिथांमोना पावाराव फैयोब्ला रायजो राजाफोरनि गेजेराव ग्यारान्टि होदों जे फैबाय थानाय समाव बिथांमोननो स्कलारशिप होनायनि थाखाय थांखि लागोनखौ फोरमायथिदों इउपिएससि एपिएससि जि नेटनि थाखाय सुपार 50 बिथांखिनि कार्ड कचिं सेन्टार बा कचिं हाबाफारिखौ सुपार 5000 हाबाफारियाव फेहेरनाय जागोन आरो बे समाव जिहेतु थांनाय समफोराव बिथांमोना एपिएससि इउपिएससि जि नीट बेनि थाखाय बिथांमोना 5 सुपार 50 बिथांखिनि गेजेरजों कचिं होनाय जादोंमोन आरो बेखौ बांहोनानै 5,000 फेहेरनाय जागोन बेखौ फोरमायथिदों जाय सा 5,000 लाइमोनफोरखौ मदद होगोन आरो जाय बै फरायसाफोरा गुन गोनां फरायसाफोरा फैबाय थानाय समाव 5,000 बिथांमोना पावाराव थायोब्ला बे लाइमोनफोरखौ फ्रियै कचिं होगोनखौ फोरमायथिदों एबा ग्यारान्टि बिथांमोना लादों बिटिआरनि गासै मोन 40 बियाबफोराव लाइमोन आदब रोंगौथि मिरु गायसननाय जागोन लाइमोन साख्रि थिसनथाइ हाबाफारिखौ गं 50 फरायसालिमासिम फेहेरनाय जागोन आरो ग्रेजुवेट साख्रि थिसनथाइ फारिलाइयाव ग्रेजुवेट इमप्लयेबिलिटि इन्डेक्स सोरजिनाय जागोन आरो बेनि अनगायैबो 40टा बियाबाव लाइमोन आदब रोंगौथि मिरु गायसनगोन लाइमोन आदब रोंगौथि मिरु गायसननो थाखाय बिथांमोना ग्यारान्टि होदों लाइमोन साख्रि थिसनथाइ हाबाफारिखौ गं 50 फरायसालिमासिम फेहेरनाय जागोन आरो लाइमोनफोरनि थाखाय एबा बे समाव गं 50 फरायसालिसिम फेहेरनाय जागोनखौ फोरमायथिदों ग्रेजुवेट साख्रि थिसनथाइ फारिलाइयाव सोरजिनाय जागोन आरो ग्रेजुवेटफोरनि जाखिनि ग्रेजुवेटफोर दं बिथांमोननि थाखाय साख्रिनि थाखाय मोनसे राहा खालामगोनखौ बिथांमोना फोरमायथिनायखौ नुनो मोनदों एबा बिथांमोना ग्यारान्टि होदों बर' गोजोन गोरोबथानि दफा 6.3 आबुङै मावफुंनाय जागोन आरो बिगियान सोलोंथाइ अख्रांमा सोलोंथाइ गोदान जोलैनि फोरोंगिरिफोरनि थाखाय फोरोंथाइ गेलेमु एकाडेमिक आरो गासै फरायसालिफोराव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स लेबफोरखौ लाफानो थाखाय सोलोंथाइ इसिं
दाथायखौ बांहोनाय जागोन आरो बेनि अनगायैबो बर' गोजोन गोरोबथा बायदि 6.3 दफानि गेजेरजों आबुङै मावफुंनाय जागोन आरो बिगियान सोलोंथाइ अख्रांमा सोलोंथाइ गोदान जोलैनि फोरोंगिरिफोरनि थाखाय सोलोंथाइ गेलेमु एकाडेमिफोर आरो गासै फरायसालिफोराव आर्टिफिशियेल एबा AI नि गेजेरजों फोरोंथाइ एबा इसिं दाथायखौ गोख्रों खालामनो थाखाय गेरेन्टि होदों UPPLआ जुदि पावाराव फैयोब्ला एबा बिथांमोना गेरेन्टि होनायखौ नुदों। सोरखारि आरो सोरखारि नङै मोन्नैबो सेक्टराव 2,50,000निबो बांसिन साख्रिनि खाबु दिहुननाय जागोन। बिथांमोना सोरखारारि आरो बेसरकारि एबा सोरखारि नङै 2,50,000 निबो बांसिन साख्रिनि खाबु दिहुननाय जागोन आरो बिथांमोना मोनसे गिदिर गेरेन्टि होनायखौ नुनो मोनदों जे 2,50,000 दे फैगौ 5 बोसोराव बिथांमोना बे लाइमोनफोरनो जाय सोरखारारि आरो सोरखारारि नङि एबा बे समाव बेहाय सोरखारि नङै मोन्नैबो सेक्टराव सोरखारिबो जागोन नङाब्ला बे गुबुन मोनसे गेरेन्टिया जादों मा सोरखारारि नङै एबा बिथांमोनखौ रोंखा-राखा खालामनानै 2,50,000 लाइमोनफोरखौ एबा बे समाव BTRनि जे सुबुंफोरखौ बे समाव खाबु होनायनि थाखाय बिथांमोना गेरेन्टि होदों। BTRआव गासैबो सोरखारारि आइजो मावख'गिरिफोरखौ गावबा गावनि जिल्लाफोरावनो सोलाय-सोल' एबा ट्रेन्सफार खालामनाया गोख्रैनो जागोन आरो जायखिजाया गुबुन गुबुन जिल्लाफोराव साख्रि मावहैनाय एबा गुबुन गुबुन जायगाफोराव साख्रि मावहैनाय बै आइजोफोरा बे समाव गावबा गावनि जिल्लायावनो बिथांमोनखौ लाबोनायनि थाखाय बा ट्रेन्सफार जाय बिथांमोना गुबुन गुबुन जायगाफोराव साख्रि मावनानै दङ गुबुन गुबुन जायगाफोराव साख्रि मावनानै दं बे साख्रि मावनायफोरा बे समाव बिथांमोनखौ पावाराव फैयोब्ला बै गावबा गावनि जिल्लायावनो थिसनथाइ एबा बिथांमोनखौ ट्रेन्सफारनि हाबाफारिखौ थाबैनो मावनाय जागोनखौ गेरेन्टि होदों दे बे फैबाय थानाय जे समफोराव UPPLआ जुदि पावाराव फैयोब्ला एबा बिथांमोना थांखि लादों। हारि बेवहाय हारिनि सायाव एबा बे समाव हाजों लोगोसे बे समाव हारिनि गेजेरजों बिथांमोना मोनसे गेरेन्टि फोसावदों आरो बेनि गेजेरजों गासै मोन 26 हारिफोरनि राङारि आरो हारिमुवारि सिनायथिखौ रैखाथि होनायजों लोगोसे कमिउनिटि भिजन डकुमेन्ट्स मावफुंथारगोन आरो बेवहाय बिथांमोना 26टा एबा 22टा गुबुन गुबुन हारि माहारिसाफोरनो मोनसे गेरेन्टि होदोंमोन एबा बिथांमोनखौ लाफानानै एबा मोनसे भिजन डकुमेन्ट्स दिहुनदोंमोन आरो बे भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों जाखिनि बेवहाय रादाय होदोंमोन बेखौ सुस्रांनायनि थाखाय एबा मावफुंनायनि थाखाय बे समाव गेरेन्टि होदों फैबाय थानाय एबा UPPLआ गेरेन्टि होदों आरो बेवहाय मोन 26 हारिफोरनि गासैबो गाहाय फोरबोफोरखौ फालिनाय जागोन आरो गासै मोन 18 रावफोराव बिमा रावनि सायाव बिथा खालामनानै सोलोंथाइ होनायखौ जौगाहोनो थि खालामनाय जादों आरो बिथांमोना 26टा एबा 22टा हारि माहारिसाफोरनि जे गावसोरनि हारिफोरखौ एबा गाहाय फोरबोफोरखौ बे समाव फालिनाय जागोन एबा फालिनायनि थाखाय थांखि एबा बिथांमोननो बन्दनि गेजेरजों एबा गुबुन गुबुन बिथांमोनजों जे राहा खालामनानै बेखौ फालिनायनि थाखाय मावफुंनो थाखाय बिथांखि लादों आरो गासै मोन 18टा रावफोराव बिमा रावनि सायाव बिथा खालामनानै सोलोंथाइ होनायखौ जौगाहोनो थि खालामनाय जादों आरो बिथांमोना जे 18टा रावफोरनि गुबुन गुबुन जेरै असमिया बर' सान्थाल गुबुन गुबुन रावफोर दं बे रावफोरनि जा 18टा BTR ओनसोलनि जे हारि माहारिसा दं बिथांमोननि बिमा रावखौ जौगाहोनायनि थाखाय बे समाव गेरेन्टि बिथांमोना होदों जे बिथांमोनखौ मदद होनायनि थाखाय 2027 मायथाइसिम चिराङाव गासै 26 हारिफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि आरो हारिमुवारि मिउजियाम लुफुंनाय जागोन आरो बेनि अनगायैबो नैबे 2027 नि गेजेरावनो चिराङाव 22टा हारिफोरखौ बा हारिफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि आरो हारिमुवारि मिउजियाम एबा बड'लेण्ड कमिउनिटि मिउजियामखौ लुफुंनो थाखाय बिथांखि लादों एबा लागोन 2027 नि गेजेराव बेखौ लुफुंगोन होननानै बे समाव गेरेन्टि होदों UPPLआ आलारि सोरां बिथांखिनि 2 लाख रां मददखौ मोनफ्रोमबो गामिनि गासैबो धोरोमनि सिबिसालिसिम मोननो
हानाय जागोन एबा होनाय जागोन आरो रग निर्मल बिटिआरनि 5,000 रां मददखौ 1 लाख बेरामिफोरनो होनाय जागोन आरो बेनि अनगायैबो जिहेतु थांनाय सोरखारा एबा थांनाय समाव बिथांमोना नैबे गुबुन गुबुन नैबे गुबुन गुबुन धोरोमनि बे सिबिसालिनि थाखाय 2 लाख रां खरै चेकखौ बिथांमोना होदोंमोन आरो बेनिनो फैबाय थानाय समाव जे गासिबो गामियाव बिटिआरनि गासिबो गामियाव बे गासिबो हारि माहारिसाफोर बे हारि माहारिसाफोरनो जे 2 लाख राङारि चेकखौ बे समाव होफुंनायनि थाखाय गेरेन्टि होदों प्रमद बर'आ एबा इउपिपिएलआ आरो बेवहाय रग निर्मल बिटिआरनि गेजेरजों 5,000 रां मददखौ 1 लाख बेरामिफोरनो होनाय जागोन जे 5 लाख राङारि मददखौ बे समाव 1 लाख बेरामिफोरनो होनो थाखाय गेरेन्टि होदों जे प्रमद बर' एबा इउपिपिएल राजखान्थि हानजाया गासैबो लाइमोन गेलेमु क्लाबफोरनो 2 लाख रांनि राङारि हेफाजाब होनाय जागोन आरो बेवहाय जोबोदनो मोनसे गोजोनथाव बिथांमोना फोरमायथिदों जे गासैबो गेलेमु क्लाबफोरनो जाखिनि गेलेमु क्लाबफोर दं बे क्लाबफोरनो 2 लाख राङारि चेक होनो थाखाय बिथांमोना गेरेन्टि होदों जे इउपिपिएलआ गुबुन गुबुन फोरबोआरि हारिमु हाबाफारिफोरा सोलिबाय थागोन जेरै CM काप ISPL दुरान काप रागाम क'क्राझार इन्टारनेशनेल लिड फेस्टिवल जुथुमा बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल मैहुर इन्टारनेशनेल थिएटार फोरबो बायदि बायदि आरो बेनि अनगायैबो जिहेतु थांनाय समफोराव जे नैबे समाव गेलेमुफोरनो जे 2 लाख राङारि चेकखौ बिथांमोना होगोन आरो गुबुन गुबुन फोरबोआरि हारिमुफोर गुबुन गुबुन जेरै CM काप बावैसो सान सिगाङाव बे जानानै थांदोंमोन एबा बिथांमोना सोरखाराव थानाय बेखौ खालामदों ISPL खौ खुंदोंमोन दुरान कापा बिथांमोना खुंदों रागाम क'क्राझार इन्टारनेशनेल लिड फेस्टिवल जुथुमा बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल आरो मैहुर इन्टारनेशनेल थिएटार फोरबो बेफोरखौ कन्टिनिउ बिथांमोना लांगोनखौ फोरमायथिदों एबा बिथांमोना गेरेन्टि होदों गोजोन जोबथा बिथांमोना बे गोजोननि सायाव बाथ्राखौ बुंदों एबा बे समाव बिथांमोना गेरेन्टि होदों जे बड'लेण्ड हेपिनेस मिशन नि गेजेरजों बिटिआरआव अरायथा गोजोन आरो गोरोबलायनायखौ लाखिनाय जागोन आरो बिथांमोना थांनाय समाव बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों जे बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो हारि माहारिसानि गेजेराव जे गोजोनखौ अरायथा खालामनो थाखाय नाजानायनि मोनसे राहाखौ बिथांमोना गेरेन्टि होदों 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथा दफाफोरनि 85% आबुं जाफुंसारबाय जों गेरेन्टि होयोदि 2027 मायथाइसिम गासैबो दफाफोरखौ 100% मावफुंनाय जागोन आरो बिथांमोना मोनसे गेरेन्टि होदों जे 2027 मायथाइसिमनि गेजेराव जे जाखिनि आद्रा थानाय दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो एबा बिथांमोना हेफाजाब होनो थाखाय गेरेन्टि होदों एबा 100% मावफुंनो थाखाय बे समाव थांखि लादों बेखौ बिथांमोना मेनिफेस्ट'नि गेजेरजों फोरमायथिदों 2020 मायथाइयाव जे बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय बेनि 85% मावफुंजाबाय बेखौ फोरमायथिदों आरो बेनिनो आद्रा थानाय जाखिनि दफा दं बेखौ 2027 मायथाइनि गेजेरावनो जेरैखि जाया मावफुंनो थाखाय गेरेन्टि बिथांमोना होदों फिन रोदोमखां मिशननि गेजेरजों बारग' NDB बारग' BLT आरो बारग' एबसुनि मावथिफोरनि लाफानानै भलन्टियार्स फर्सनि 10,000निबो बांसिन बारग' सोद्रोमाफोरनो मदद खालामनाय जागोन आरो बेनि अनगायैबो मोनसे गेदेर फोसावथायखौ बिथांमोना होदों जे बारग' NDB बारग' BLT बारग' एबसुनि मावथिफोर भलन्टियार्स फर्सनि गासै 10,000निबो बांसिन दैदेनगिरिफोरनो एबा सोद्रोमाफोरनो मदद होनाय जागोनखौ फोरमायथिदों बिमा सिबिनाय बिथांखि हाबाफारिनि गेजेरजों बा सिङाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानायफोरनो गासैबो बिमाफोरनो बोसोराव 12,000 रांनि हेफाजाब होनाय जागोन आरो बोसोराव बे समाव सोमावसारनाय बर' हारिनि गोबां सोमावसारबाय BSC BTC BTR आरो बेनि गेजेरावनो बर' हारिनि थाखाय एबा हादोरनि थाखाय जाय सोमावसारदों बे सोमावसारनाय बर' बिमाफोरनो जाय गावनि आगोमा जिउखौ एबा बे समाव जाय बिमाया गावनि फिसालाखौ खोमाना लानो गोनां जादों गावनि जाय
फिसायखौ खोमाना लानो गोनां जादों दे बिमाफोरनो बे समाव बोसोराव 12,000 रां होनायनि थाखाय बिथांखि एबा बे समाव गेरेन्टि होदों प्रमद बर'आ एबा इउपिपिएलआ बड'लेण्ड नखरारि आय गेरेन्टि बिथांखिनि गेजेरजों एबा बड'लेण्ड हाउस होल्ड इनकाम गेरेन्टि स्किमनि सिङाव बिटिआरनि 1 लाखनिबो बांसिन लोरबां नखरफोरनो दानफ्रोमबो खमैबो 3,000 रां आरजिनो हानाय गोहो होनाय जागोन आरो बेवहाय मोनसे गिदिर मोनसे बिथांमोना फोरमायथिदों एबा गेरेन्टि होदों जे बड'लेण्ड हाउस होल्ड इनकाम गेरेन्टि स्किमनि गेजेरजों जाय एसे गोरिब थाखोनि एबा गाहाय थाखोनि एबा लोरबां जे 1 लाख निबो बांसिन लोरबां नखरफोरनो खमैबो दानसेयाव 3,000 रां आय एबा बिथांमोननो जे आरजिनायनि थाखाय राहा होनाय जागोनखौ फोरमायथिदों एबा गेरेन्टि होदों बिटिआरनि गासैबो गामि नोगोरारिफोरा बिसिडिसि आरो इउएलबि फोराव जे सेवा आसनि हाबाफारिनि गेजेरजों राङारि मदद आरो जोथोन मोननो हागोन आरो बेवहाय फोरमायथिदों बिटिआरनि गासैबो गागि नोगोरारिफोरा एबा जाय एसे बैसोगोरा एबा गागि दैदेनगिरिफोर दङ बिजिडिसि आरो इउएलबि फोराव जे सेवा आसनि हाबाफारिनि गेजेरजों राङारि मदद होनायनि थाखाय गेरेन्टि होदों इउपिपिएलआ गासैबो हारिफोरनो गोजोन आरो गोरोबलायनायखौ बांहोनो थाखाय 2027 मायथाइसिमहाव तामुलपुराव बड'लेण्ड इन्टारनेशनेल स्कुल अफ पीस एन्ड हेपिनेसखौ गायसननाय जागोन आरो 2027 नि गेजेरावनो बे समाव मोनसे गोजोनखौ अरायथा खालामनो थाखाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल स्कुल अफ पीस एन्ड हेपिनेस खौ गायसननो थाखाय तामुलपुराव बिथांखि एबा बिथांमोना गेरेन्टि होदों दा बे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोनबा गेरेन्टि एबा बिथांमोना आय हारि सोलोंथाइ आरो गोजोन बे मोनबा गेरेन्टि होदों आरो बे मोनबा गेरेन्टिखौ फैगौ 5 बोसोराव बिथांमोना मावफुंनो थाखाय बिथांखि आरो रायजो राजाफोरनो रादाय होदों बिथांमोना रादाय बायदि बे समाव आय हारि सोलोंथाइ आरो गोजोन बे मोनबा गेरेन्टिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि थाखाय सिबिथाय होनो थाखाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा एबा प्रमद बर'नि जाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया मैखोमै बे समाव बिसायख'थिखौ गुबुन जायगायाव गोख्रोङै खालामनायखौ बे समाव नुनो मोन्दों नाथाय बे समाव बिथांमोना जुदि पावाराव फैयोब्ला बे गेरेन्टिखौ एबा आय हारि सोलोंथाइ आरो गोजोन मोनसे इउनिक मोनसे बिथांखिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव फैबाय थानाय समाव बिथांमोना बे हाबाफोरखौ मावलांनो थाखाय थांखि लादों बे समाव नोंथांमोननो रायजो राजा बिथांमोना जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया लानाय जे बिथांखि एबा फैगौ 5 बोसोराव बिथांमोना मा रायजो राजाफोरनो रादाय एबा गेरेन्टि होनानै हाबा मावनो थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव सिबिथाय होनो थाखाय बिथांमोना ओंखारदों बेनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय गोजोन्थों।